खोथियाफोरालाय फुजानायालाय फुजासिगौमोन आरो जौनायालाय एसे जौबायमोन नाथाय हालेवनायासो एसेबो आवगायथारासै जोंना सानफ्रामबो जिरन गैयै बिरन गैयै अखा हाबाय थानायनि थाखायनो दुब्लिफोरानो दैफोरजोंनो आबुं जाजोब्बाय आरो बोथोरफ्रा आरो थांनायनिफ्राय थांगासिनो दंसै फुङाव हालेवनो फैब्लाबो दैजोंनो हालेवनो मोना दै बांद्राय जानायनि थाखायनो हालेवनो मोना दै बांद्राय जानायनि थाखायनो सम जाजासे सानजौजासे हालेवनो मोनला बेफोरबायदिजों एसे थाब गायनो मोनगोन ना बे दै बरा जानानै अखाफोराबो हाबाय थायो नालाय जिरन गैया बेरन गैया हाबाय थोबायलाय दा मानोथो हाबाय थाबावनांगौ हालेवग्राखौलाय माथो बुंबावनो आरो हारसिं हालेवनाय बिफा बोराय हालेवबाय थानाय रावबो हालेवसौग्रा गैया जाहैबाय फिसाज्लाफोर थानायमोनब्ला साबसिन जागौमोन आरो फिसाज्लायाबो हनै दस्रायावसो खामानि मावनो थाहैबाय नालाय गोदो जों उन्दै समनिफ्रायनो बिफा बोरायानो हाल मावनानै जाहोबोबाय खांबोबाय फेदेरबोबाय आरो दासिमबो बे बिफा बोरायानो मावबावनांगौ हालेवबावनांगौ फिसाज्ला गेजेर थासेयावबो बिफा बोरायानो आबाद मावबावनांगौब्ला मा जाबावनांगौ जाखो न'खराव फिसाज्ला गिदिर थासेयावबो थारायरायसोखामोन दा गुबुनाव थांबाय साबसिनसो जाबाय ओरैनोब्लाबो मावखायामोन दालाय माथो गुबुनाव थाहैब्लाबो न'आवनो थाखा गरसेबो हरनो हाया गाज्रि गाज्रि खौरांफोरसो खोनाफैबाय थायो न'निफ्रायसो मानिबा नांगौ होननानै बिहरलाबाय थाबावोसो उल्थासो रां खामायनो थाहैदों उल्थासो बिहरो न'आवथ' हरनो हाखायानोसै जेखियानो जायाथोंसै माब्ला गायनो मोनो गायनोल' मोनथारथोंसै बोथोर थांनायावनो गायनो मोनोबा साबसिन जागौमोन आरो अखायाबो नागारनो रोङासै माथो दानोबा माथो अख्राङावलाय जोमैसो दाखिजोबलायबाय खोरोमदावलागासिनोसो माथो दानो हाथारसिगोनलाय बियो अखाफोराबो नागारनो रोंला नालाय जि हाबाथाय हाबाय नागारनायनि नामखौनो लाया ओइ आब' मा खालामबाय थाखो नों बाहाय मा खालामबाय थाखो आब'लै आब' मा खालामबाय थाखो नों बाव हारसिङै ए नानि सनिता नै आं खोथियासो नायफैदोंमोन माब्ला फुजायो होननानै जौदोंना जौवाखै खोथियासो नायफैदोंमोन आङो ओंख्रि गैयैखायनो मैथा खानो फैथावथाव बे खोथियाखौनो नायनो फैब्रबदों आं नानि माबायदि जौखो बेसे गोजौ जौखो होननानै ओमफ्राय आब' नों हारसिंसो फैदों गियाल'ना हारसिंसो दुब्लियाव दंफैयो नों आब' औ नानि माखौ गिनो आरो गावनि दुब्लियावलाय गावनि गामियावलाय आयौ बेहा गियासो होनबावदों ओरै गामियावदि मा जाथाय जानानै थांखो नों बेयाव थानानै बोरै मिथिबावनो मा जाथाय जानोसै जाम्बिलाय गोदाव सोरावलाय नों बेयाव थानानै बोरै नुनांगौ जाखो जाथाय जानाय जायैखौ मा जामारदों माथो थाबखौनो खोन्थायाबो माथो गेदा गिदिल बुंबाय थानो नागिरदों नोंलाय आब'लै आब' न'आव थ'दो ना माबार थाबनो आं गिलायलांबायसो मा फाग्लि गाबलाबायनायखौ नोंलाय गोदाव सोरावलाय मा जादों खिन्थाबो मानो माबालै आब' आदा अनजालु आदा सिबिखौ पुलिसफ्रा बुनानै गालांबाय मा पुलिसफ्रा बुना गालांदों औलै आब' औ बिदिखौलाय मानोथो पुलिसआ बुलाबायनोनो माथो दाय मावदोंमोन बिस्रालाय जेबो दाय गैयामोनलै आब' बिसोर फुङाव हालेवनोसो थांदोंमोन बेयावनो बुनानै हरबाय मारैसो बिदि जामारदोंनो नों मिथिगौ नामा आंबो बांद्राय मिथियालै आब' दहाय मानसिफोर रायलायनायखौ खोनादों आङो आदा अनजालुमोनखौ मानसि लांखारग्रा होननानै बुदोंनो उग्रपन्थी होननानै बुदोंनो आयौ मानि मानसि लांखारग्रा जानोसै बिसोरलाय मानि उग्रपन्थी जालाबायनोसै बिसोरलाय गामियाव थाग्रा सादा सिदा मानसिफोरालाय सादा सिदा सेंग्राफोरालाय सरकारनि मानसिफ्राबो जानला मोनलासो सोरखौबा मोनो सोरखौबासो बुयो खोनानाय बायदिब्ला आदा थब्रायाबो खुनुरुखुमसो खारनानै गदोंनो बेखौबो मोननाय मोनबा किबारानो बुगौमोनसो खोमा अना खाना बिसोरखौलाय मानो बेबायदि बुदलाबायनांगौ जाखो दालाय बबे हस्पिटालाव लांखोनो नों खोनादोंना खोनायाखै आंबो मोजाङै मिथिया आब' दा बेबा बबे हस्पिटालाव लांखो हे इसोर दाय गैया सुबुंखौ बेबायदि बुलाबायनानै मा मोननो बिसोरलाय हे इसोर बिसोर सानैखौ जेबो दा खालामथों मोजाङै मोजां खालामनानै हरथों आं गिनायसो मोनबायहाय आब' माबार थ'दोंना न'आव गामियावबो दहायनिफ्रायनो आरो पुलिसआ एखेबारे होंगो दोंगो दंलाबायजोबथारोनो लामा आंथ' गिनायसो मोनबाय आब' दालाय मारैसो जाबावनांगौ जाखो थ' नानि थांसैथ' बेयावहाय बांद्राय थाबाय थानाया मोजां जानाय नङा ओरैनोब्ला बिसोरो आइजोफोरखौ बांसिन गाज्रि नोजोरैसो नायसिनबावो थांनोसैथ' बांद्राय थानाया मोजां जानाय नङा औ आब' थ' थांसैथ' आइदैलै आंखौ मानो बिदि बुलाबायखो आइदै साजोबथारबाय आं थैसिगोनसो नामालै आयौ आइदै जोंलाय मा दाय मावदोंमोनब्रा बिसिनि जोंखौलाय मानो बिदि बुलाबायखो आइदैलै
जोंलाय मानो नोंसिनि उग्र फुलि जालाबायनोब्रा जोंलाय मानो नोंसिनि मानसि खावलाबायग्रा जानोब्रा आइदै नोंसोरखौबो नायगोनलै आं र' नोंसोरखौ आथिं आखाइ खर' मेलेम गासिबो सायजोबथारबायलै मोदोम गसे आलौजोबथारबाय माबोरै जाबावनांगौ जाखो आइदै र' बाबु र' सिन्था जानो नाङा दे हामगोन दे लासैनो आं नै सिलेन होखाबाय नै आइदै थैसिगोनसो नामा आंलाय आइदै दे बाबु दे सिन्था जानाङा दे बिजि सोखाबाय नै सिलेन होखाबाय थाबैनो हामगोन दे सिस्टार आंनि रुमाव मोनसे इन्जेक्सन दं बेखौ लानानै फैथां जागोन सार डक्टराबो माबायदि बिजि होखोब्रा एथ' आलौवो सायोबो माबायदि एथ' गिदिर बिजि बेलाय आयौ साजोबथारबाय मेगनाव माबा होथेनानै साला नुवासै नामा रा बेलाय बिजि गिदिरखौलाय ससमा गोसोम हमनानैलाय नुदोंलै बाबु नुदों मानो नुवा जानांगौ जाखो नुदों सिन्था जानांगौ गैया दे बांद्राय गाबनो नाङा दे हामगोन दे हामगोन बाबु हामगोन दासाल डक्टर माबायदि बिजि होदों नोंलाय आथिं आखाइ साजोब्बाय माथो दाबो हामा माथो न'आव थांनो लुबैनाया हामथारला आङो मासनि आइदै थैसिगोनसो नामा आंलाय आइदै दे हामगोन दानो हामगोन दे दा हामगौआनो थांनो हागोन दे आइ आरो आफामोनाबो आंखौ नायफैयासै नामा रा मासनि साजोबथारबाय नायफैयासै नामा आंखौ रावबो नायफैदों बाबु नायफैदों बे बायह्रायाव दङ आइदै डक्टर सार आंनि फिसाफ्रा माबायदि दङ मोजां जादोंना जायाखै जाखो सार दायो माबायदि हालोदाव दं आंनि फिसाफ्रा माबायदि जामारखो औ सार माबायदियाव दङ मोजां जादोंना जायाखै जाखो पेसेन्टआ माने दासान्दि एसे नर्मेलाव दंथ'यो बांद्राय गाज्रिद्राय नङा दसे उनावनो मोजां जानो हागौ आं नोंथांनियाव आरज गाबो सार नोंथाङा आंनि फिसाज्लाफोरखौ जेरैखि जाया मोजां खालामथार माने नोंथां आंबोथ' डाक्टरब्लाबो आङो सासे मानसिसो हानायखिनिखौ आं मोजाङै खालामनो नाजागोन नाथाय माखासेखिनिया इसोरनि आखायाव थाबाय जों डक्टर जानानै डक्टरनि खामानिखौल' मावनो हायो बाखिखिनि गासैबो इसोरनि आखायाव नोंसोरबो इसोरनि सायाव फोथायनाय लाखि आरो आरज गाब जाहाथे मोजाङाव फैयो थेवबो सार नोंथाङा जोंनि फिसाफोरखौ एसे मोजाङै नायदो औ सार एसे मोजाङै हानायखिनिखौ नायथारदो दे जागोन दे आंबो हानायखिनिखौ नाजागोन आरो नोंसोरबो इसोरनि खाथियाव आरज गाबबानो जाबाय डक्टर बे 5 नाम्बारनि बेसेना बिमा बिफाखौ नायनो बिगासिनो सार आयै फिसालाय मानै सिबिलाय दे बिदिब्ला नोंसोरबो गावनि फिसाफोरखौ नायनो हासिगोन दे गावनि पेसेन्टखौ नायनो हासिगोन गोजोननाय थाबाय सार गोजोननाय थाबाय